खुलुमबाय लोगोफोर थांनाय 24 नभेम्बर खालि गुजरातआव सासे हेन्डिकेप आथिङा फारसे पलिअ गोनां सुबुं सासे पुलिसजों हमजायो आरो बे सुबुङा हमजानायनि उनाव गावनि जि दायफोरखौ जाबायदि बुंनानै लादोंमोन बे बाथ्राखौ खोनासंनानै नोंथांमोनाबो आसरित मोनगोन मानोना बे पुलिसा बे मानसिखौ हमनायनि थांखिया मोनसेल' बिनि जिखालि हमजानाय बिनि 10 सान सिगांल' 14 नभेम्बर खालि बै गुजरातनि गंसे रेलवे स्टेशननिफ्राय प्राय 150 मिटार गोजानाव सासे 19 बैसोनि लाइमोननि गोथैसो मोननाय जायो आरो बे गोथैसोजों बै मानसियानो ओरैबायदि माने अत्याचार खालामोमोन ओरैबायदि माने गाज्रि खामानि मावोमोन आरो बै गाज्रि खामानि मावनायनि थाखायनो बे मानसिया हमजायोमोन नाथाय बे मानसिया बे मोनसेल' नङा गोबां बेफोरबायदि खामानि मावनानै माने 25 साननि गेजेरावनो प्राय 7 बिदिनो लेडिसफोरखौ बियो जिउ गोमाहोयो आरो माबोरै इसोरखौ मानो बुथारो बे गासै डिटेल्सखौ आं नोंथांमोननो खोन्थागोन आरो जोबोद गिनांथाव मोनसे जाथाय जालांदों बे जाथाया बेनि थाखायनो आं नोंथांमोननो भिडिअ बानायनानै लाबोदों बे जाथायखौ एक्चुअली बै 14 नभेम्बर खालि बै गोथैसोखौ मोननायनि उनाव आरो बे गोथैसोखौ ओरैबायदि मोनहैयो माने बै लाइमोना सानफ्रोमबो कलेजाव थांलाय फैलाय खालामोमोन बै लामाजोंनो आरो बै 14 नभेम्बर खालि न'आव जेब्ला फैनायनि टाइमा बारग'लाङो अब्ला न'नि सुबुंफोरा नागिरनानै फैयो आरो नागिरना फैबाथाय बिखौ बै जायगायाव बिनि गोथैसोखौ मोनफैयो आरो मोननायनि उनाव लोगो लोगो पुलिसखौ खबर हरो पुलिसफोरा फैयो फैनानै बेयाव बेग गंसेयाव गांब्रैसो जार्सि माने टि सार्ट ओमफ्राय स्वेटार गंसे गेजेराव एसे गुफुर गोनां माने स्वेटारा गोसोमानो ओमफ्राय गेजेरावल' एसे गुफुर गोनां ओमफ्राय मबाइल चार्जार गंसे बेग गंसे बेयाव माने मोनो बै गोथैसोनि खाथियाव दा पुलिसआ माने जोबोद कनफिउज दा बे बुस्थुजों बेयाव जेबो गांसेबो कागजबो गैया ओरैबायदि दा बे बुस्थुजों माबोरै माने बै दायनिगिरिखौ हमनो थेवबो पुलिसफोरा जोबोद माने नाजायो आरो पुलिसफोरा बै रेलवे स्टेशननि जाय रेलवे स्टेशननि खाथियाव बे गोथैसोखौ मोननाय जायो बै रेलवे स्टेशननि गासै CCTVफोरखौ नागिरो नाथाय बै स्टेशनाव एसेबां माने CCTV गैयामोन आरो गैयिनि थाखाय बे मानसिया बेयाव हमजायासै थेवबो पुलिसफोरा गोबां माने सेस्था खालामो गावसोरनिफ्राय जेसेबां हागो प्राय 5000 CCTV बिथांमोना नागिरो खाथि खालानि जि रेलवे स्टेशननिफ्राय आरो बिदिनो सानसेखालि गंसे रेलवे स्टेशनाव माने CCTV फुटेज चेक खालामनायावनो बैफोरबायदिनो स्वेटार गाननाय सासे मानसि लोगो मोनो माने नुयो बै CCTV केमेरायाव आरो बे मानसिया एसे लेंग्रा थाबायोमोन आरो बे फुटेजखौ मोननाय लोगो लोगो बै मानसिखौ माने फट' बानायो बिथांमोना स्केट्स बानायनानै गोबां रेलवे स्टेशन माने राननानै होयो थेवबो माने पस्टार बाथियाखै बिथांमोना बै स्टेशनाव थानाय दखानिफोरनो होदों लोगोसे पुलिसफोरनियाव बेखौ होदों प्राय 2 रायजोनि पुलिसा बै मानसिखौ नागिरफैदोंमोन आरो मानि थाखाय 2 रायजोनि पुलिसा बेखौ नागिरदोंमोन बेखौबो जोङो उनाव मिथिगोन नोंथांमोना भिडिअखौ जोबजासिम नायलांबाय था आरो जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो जेब्ला बिदि फट'फोरखौ राननानै होनाय जायो होनायनि उनाव सानसेखालि सासे दखानि बै स्टेशनाव माने दखान होग्रा मानसि बिथाङा पुलिसनाव फन हरो जे ओरै आं दासो बै मानसिखौ माने ट्रेनाव गाखोनाय नुदों आरो बिदि बुंनाय लोगो लोगो पुलिसफोरा बै स्टेशनाव फैयोमोन नाथाय बै ट्रेना बारग'लांनायखाय लोगो लोगो पुलिसफोरखौ माने नेक्स्ट स्टेशनाव गासैखौबो इनफर्म खालामहरो जे ओरै बै मानसिया गाखोदो आरो बै मानसिखौ बै नेक्स्ट स्टेशनावनो हमथारनांगोन बिदि प्लानिं खालामनानै नेक्स्ट स्टेशनाव पुलिसफोरा हावरिजोबना थाखायो
आरो जे ट्रेना लाखिहैनाय लोगो लोगो बै मानसिया प्राय जि बिकलांग होननाय मोनसे दाब्बा थायोना बिथांमोननि जि हेन्डिकेपफोरनि थाखाय स्पेसियेल मोनसे दाब्बा थायो बै दाब्बायावनो बे गाखोना दंमोन आरो बिखौ थांनानै बेयाव एरेस्ट खालामहैयो। एरेस्ट खालामखांनायनि उनाव पुलिसफोराथ' सानदोंमोन जे बै माने मोनसेल' मार्डार केस होननानै, नाथाय उनाव जेब्ला बिखौ एसे थार्ड डिग्री इउज खालामो माने बुग्लियो दोखो बिनि उनावसो बियो फारसेनिफ्राय बुंलांबाय थायो आरो फारसेनिफ्राय बुंलांनाय जाथाया ओरैबायदि जाहैबाय नोंथांमोना आं फारसेनिफ्राय खोन्थानोसै अब्ला मा डेटआव मा दायखौ बियो मावदो बेखौ गासैखौबो आं नोंथांमोननो दा खोन्थानोसै। 1 नाम्बारावनो बियो 24 नभेम्बर खालिनो जिखालि बियो हमजादोंमोन बिखालिनो तेलेंगानानि सिकान्दाराबाद रेलवे स्टेशननि खाथियाव सासे आइजोखौ बियो बिनि सना गना गासै जि रां रुफा दंमोन गासैखौबो लानानै बै लेडिसखौ बेयावनो मार्डार खालामो। 2 नाम्बारावनो बियो वेस्ट बेंगलाव हावड़ा रेलवे स्टेशननि खाथियाव 19 नभेम्बर खालि काटिहार एक्सप्रेसआव बिदिनो बियो माने लुथिनो थाखाय सासे बैसो जानाय आइजोखौ बिदिनो बियो सिखाजों बा सुरिफोरजों सुथारनानै बिखौबो बै ट्रेनावनो बुथारो। आरो जाय जाथायनि थाखाय बियो हमजायो बे जाबाय गुजरातनि वलसाड होननाय थाइसे जायगानि जेराव 14 नभेम्बर खालि 19 बैसोनि सासे कलेज स्टुडेन्टखौ बियो बेफोरबायदिनो गाज्रि खामानि मावनानै बिखौबो गोदनायाव सेथेनानै बुथारो। 4 नाम्बाराव जाबाय बियो कर्नाटकआव गंसे रेलवे स्टेशनाव 25 अक्ट'बर खालि माने फिसा खोन्थाखौ लानानै माबाफोर सिक्रेटनि थाखाय माने एसे नांलायलायनाय जानानै बै मानसिमोन बिखौ गोदनायाव सेथेनानै बै ट्रेनावनो बुथारो। आरो 5 नम्बरावनो जाबाय बियो 21 अक्ट'बर खालि पुनेनिफ्राय कन्याकुमारी थांनाय गंसे ट्रेनाव सासे लेडिसखौ बेफोरबायदिनो गाज्रि खामानि मावनानै बेयावनो बियो बिखौ गोदनायाव सेथेनानै बुथारो। आरो बेफोर गासै जाथायफोरखौ खोनाखांनायनि उनाव पुलिसफोरा आसरित मोनो आरो बे सिरियेल किलारखौ जि बिनि सिगांनि पास्टनि गासै डिटेल्सफोरखौ दिहुनो आरो दिहुनबाथाय मिथिनो मोनो बियो उन्दैनिफ्रायनो बिनि आथिङा पलिअ' दग गोनां आरो उन्दैनिफ्रायनो बियो जोबोद सिखाव खामानि मावोमोन। माने जेब्ला उन्दै सममोन अब्ला बियो गारिनिफ्राय थाव खावोमोन, हाइवेफोराव गेदेर गेदेर गारिफोरखौ लाखियोमोन, बिनिफ्राय बियो बै थावनि पाइपखौ दानस'नानै बिनिफ्राय थावफोरखौ बहनना फानोमोन आरो बिनि थाखाय बहुतबार बियो पुलिस थानायावबो थांनांगौ जायो। आरो लोगोसे जेब्लानो बियो देरबोयो देरबोनाय लोगो लोगो बिनि जि क्राइमा गेदेर गेदेर जालाङो जेरै ट्राक खावनाय हाथियारफोर माने साप्लाइ खालामनाय बेफोरनि बिजनेस मावनाय बेफोरबायदि खामानिफोरखौ बियो मावहोलाङो आरो बिनि थाखाय बियो बहुतबार जेलावबो थाङो आरो जेलनिफ्राय जामिनावबो बियो बिदिनो सोरबा बहनो बिखौ। नाथाय एबारबो बे जेलनिफ्रायनो बिदिनो जामिनाव ओंखारबोदोंमोन आरो बे गुजरातआव थांनायनि थांखिया ओरैबायदि जाहैयो बियो गुजरातआव थांदोंमोन मानोना बियो सिगांनो गंसे हटेलाव बे खामानि मावोमोन आरो बै खामानि मावनाय हटेलाव एसे बियो रां मोननो गोनांमोन आरो बै रांखौ लाबोनो थाखाय बियो बै गुजरातआव थाङोमोन आरो थांनायावनो बेफोरबायदि खामानिखौ बियो कन्टिनिउ मावलांबाय थायो। आरो बिनि गासै डिटेल्सखौ मिथिनानै दाथ' आरो मोजाङै हमजाबायानो बियो मार्डार केसावबो साबबा मानसि साइक' किलार होननानै बुङो बिखौ। माने मेलेमफोरा बिसोरना खामानि होआ, मानसि बुथारनायखौ जेबोखौनो साना बिसोरो। आरो बिनि थाखाय बिखौ दा कर्टआव आरोबाव हाजिर खालामबावदो एबार मा जायो बिनि साजाया बयनिख्रुइ गेदेर साजायानो जागोन होननानै आङो आसा खालामो। आरो नोंथांमोनाबो ट्रेनफोराव बेफोरबायदि मानसि नुनानै अनखांखां मोनना जेब्लाबो बिसोरखौ माने नेग्लेक्ट दा खालाम, बिसोरनि गेजेराव थानो हानाय बेफोरबायदिनो सासे मानसि जायनि मुङा जाबाय राहुल सिं जाट आरो बिनि गामिया जाबाय हारियानानिमोन आरो थांनाय 24 नभेम्बर खालि बियो हमजायो। गतिके एसेनोसै बे केसा खोब
माने दा भाइरेल जागासिनो दङ जोंनि इन्डियायाव गासैबो मिथियै गैया नाथाय जोंनि बर'फोरा मिथियाबो जानो हानाय नोंथांमोना जुदि मिथियाखैबा आरो आंखौ जुदि नोंथांमोना सानोबाथाय जे आङो बे भिडिअखौ बानायनानैसो बुंदों होननानै नोंथांमोना गुगोलाव सार्च खालामनानै नाय गुजरात सिरियाल किलार होनानै नोंथांमोना दानो बै गासै डिटेल्सखौ बै गुगोल्सआव मोनगोन जायखिजाया भिडिअखौ मोजां मोनोबाथाय लाइक शेयार कमेन्ट खालाम आरो लोगोसे जायफोरा गोदानै आंनि चेनेलाव फैदो चेनेलखौ साबस्क्राइब खालामना लाबानो जाबाय मानोना आं बेफोरबायदि भिडिअ नोंथांमोननि थाखाय लाबोगासिनो थायो लोगो मोनगोन बिदिनो मोनसे इन्टारेस्टिं भिडिअ लानानै नेक्स्ट भिडिअआव गोजोन्थों।